हेलौ गाइस जालायनोसै नै हरनि बाथिसे स्रायनो लोगोफोर नै मुला खाजि बानलु बाथोना थाखाय बानलु फाग्लाखौ मालाबाबो गारां जानो हायो बिदि लायो दहाय साननि सबाय ओंख्रिनो जानोसै दे सनाफोर दैया गोदौगासिनो ना बेखौ नांथारगौ आंनो बोराया खारै जाया इनि मालाय आं आरो दहाय साननि सबाय खारैनि बेसे गोथाव मोनजायो खारैबासो आंहा स्लुब स्लुब हाबो जाबाय थानोसै दे लोगो